जोङो यूनाइटेड बड' पीपल फेडरेशन हिसाबै जोङो माहारियारि आफादफोरजों गोरोबलायनानै बर' हारिनि जा थामोनथा बे थामोनथानि जों खामानि मावलांगोन। जोङो यूनाइटेड बड' पीपल फेडरेशन दाखांनायनि उनावनो जों अल आसाम गिदिंनानै जों नुनो मोनबाय खायफा जायगायाव बर' मानसिफ्रा गावनि राव बावगारबाय, कालचार बावगारबाय, हारिखौ बावगारलांनो हमबाय, धोरोमखौ बावगारलांबाय। दा बेबायदिनो जोङो नुनो थाङो जों तिनसुकियानो जा, नोङो सराइदेव, डिब्रुगड़, बिथिं नोङो नगाव, मरिगाव बेफोरनि बर'फ्रा सोरबा राव बावगारबाय, राव रोंला, दखना गाननो रोंला, जोंनि कालचारखौ रोंला, बाथौ सिबिया। दा सराइदेव जिल्लायावनो जों नुनो मोनदों गोबां माने बर'फ्रा संकरि धर्म लानो हमबाय। दा बिथांमोनखौ जों माबादिहाय जोङो बाथौ धोरोम लानानै बा बर'नि धोरोम लानानै जोंनिसिम फैफिननो हागौ बेफोरनि सायाव जोङो एवारनेस केम्प लाबाय थायो आरो इयुनाव लालांबाय थागोन। आरो जोङो UBPF दानायनिफ्रायनो जों मोनथाम मोनब्रै जिल्लायाव जोङो बर' सोलोंनो हानाय मोनसे माने स्कुल माने जोङो गायसनदों। जोङो मोनब्रैसो स्कुल गायसनबाय, गुवाहाटीयाव मोनसे, सराइदेवआव मोनसे, मोननै गायसननाय जादोंमोन। दा बेबायदिनो जोङो जातिनि थाखाय जों यूनाइटेड बड' पीपल फेडरेशन हिसाबै सानफ्रोमबो खामानि मावलांबाय थागोन आरो बयखौबो जोङो एवारनेस लानानै बर' जातिनि जा बर' जाति हिसाबै थांनानै थानांगौ बे खोथाखौ जों अरायसम बुंलांबाय थागोन आरो। गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। जोङो यूनाइटेड बड' पीपल फेडरेशन हिसाबै थांनाय 23 जुनाव जोङो माने दादोंमोन। दिनै फैयै बेयो 3 बोसोर आगान होबाय आरो 3 बोसोरनि जोङो दिनै धेमाजि जिल्लायाव नैथि खेबनि थाखाय जों कनभेनसनेल मिटिं मोनसे खुंबाय। बे मिटिङाव जोङो UBPF हिसाबै जों गोबां डेभेलप नुनो मोनदों। फार्स्ट फैजेननायाव जोङो बिब्दि लैहोर मानसिफोरखौ जों माने दैदेनगिरि बिथांमोनखौ जों फैनाय नुवाखैमोन। नाथाय दिनैनि जा मेल यूनाइटेड बड' पीपल फेडरेशना धेमाजि जिल्लायाव अर्गेनाइज खालामनाय जा मेल, बे मेलाव जों नुनो मोनदों माने मोजां दैदेनगिरिफ्रा जोंजों बाहागो लाफैदों आरो बाहागो लानानै दिनैनि बे मेलनि एजेन्डाखौ हयथ' नोंथांमोना मिथिखागौ। जोंहा BKWEC एरियायाव फैबाय थानाय माने इलेक्सन जानो थांगासिनो दङ, इलेक्सन। आচ্ছা, बे इलेक्सनाव जोङो UBPF हिसाबै जोङो थोंजोङै बाहागो लानो हाया। मानो होनबा यूनाइटेड बड' पीपल फेडरेशना मोनसे नन पलिटिकेल आफाद। दा नन पलिटिकेल आफाद हिसाबै जोङो थोंजोङै बाहागो लानो हाया। बेखायनो जोङो जोंनि दैदेनगिरि मेलेमजिबि आरो बर'नि मोजां दैदेनगिरिफोरजों ज' सावरायनानै आरो यूनाइटेड बड' पीपल फेडरेशननि बोसोनगिरि बिथांमोनजोंबो सावरायनानै जों मोनसे डिसिसन लाबाय जे BKWECआ जिहेतु मोनसे स्पेसियेल काउन्सिल बर'फोरनि थाखायल', बे बर'फोरनि थामोनथा आरो बर'फोरनि सा सुबिदानि थाखाय बे मोननाय बे BKWECनि जा काउन्सिलनि जा इलेक्सन, बे इलेक्सनाव खालि बर' मानसिफोराल' भट होनो मोनगोन। दस्रा जातिया बे माबायाव भट होनो मोना, मानो होनबा BKWECआ सेटेलाइट काउन्सिल। बेखायनो जोङो बर'निनो मोनसे BKWECनि थाखायल' जों बर'नि मोनसे पलिटिकेल हान्जा जों दानो थिक थाक खालामदोंमोन। बे पलिटिकेल हान्जानि मुङानो जाबाय BPP बर' पिपल्स पार्टी। बेयो अनलि फर BKWECनि इलेक्सननि थाखाय जों दाथारदों। बे BPPआ थांनाय जोङो माने 2025नि 4 सेप्तेम्बरावनो जों बेखौ सेन्ट्रेल कमिटिखौ दाफुंबाय आरो लोगोसे जोङो 30 अक्ट'बरनिफ्राय दिनैसिम माने गुवाहाटीनिफ्राय जागायजेननानै जिल्ला कमिटिफोरखौ जों दाफुङै 30 तारिखै जोङो गुवाहाटीयाव दाबाय, 31 तारिखआव जोङो सनितपुराव दाबाय, 1 तारिखआव जोङो बिश्वनाथाव दाबाय, 2 तारिखआव जों लखिमपुराव दाबाय आरो दिनै धेमाजि 3 तारिखआव जों धेमाजियाव दाफुंबाय। जों दाय फैनानै बयनिख्रुइबो साबसिन जों माने धेमाजि जिल्लायाव साक्सेसफुल माने दैदेनगिरिफोरखौ जों मोननो हादों। बिथांमोना लैहोर गोसो गुदुं मोदोम लानानै बिथांमोना जों सापर्ट होफैदों, जों आफाद दानायाव हेफाजाब होदों। दिनैनिफ्राय जों आरो गाबोन जोंहा माने जोंनिया बे तिनसुकिया डिस्ट्रिक्ट खदियायाव जोंहा मिटिं दङ, बेवहायबो जों जिल्ला कमिटि दागोन। बेनि नेक्स्टआव जोंहा 4 तारिखआव जोंहा 5 तारिखआव डिब्रुगड़आव दङ, 6 तारिखआव सराइदेवआव दङ, 7 तारिख गलाघाटआव दङ, 8 तारिख नगावआव दङ, ओमफ्राय हुजायाव दङ, मरिगावआव दङ, बेनिफ्राय नलबारि, बरपेटा बिदि थांनानै जों फोजोबहैगोन। जोङो साक्सेसफुलि खालामबोगासिनो दङ। जेसेबां जों मोनबा दिनैसिम जिल्ला दाफुंबाय, बे जिल्लायाव जों रायजोफोरनि लैहोर अनसायनायखौ जों मोनबोनो हादों।